दिनै संनो नागिरदों नैबे फारौ बेदर सामब्राम गोजाजों बोरैहाय ग्रेभि खालामो माने बांद्राय एवस्रेमद्रायबा गोथाव जायानो फारौ बेदरा ओंखायनो आङो हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय दिनैहायनि भिडिअखौबो नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आं मा संनो नागिरदों दिनैहाय फारौ बेदर संनो नागिरदों आरोना दिनैहाय फारौ बेदरखौ आङो सामब्रामजोंनो ग्रेभि खालामगोन आरोना माबायदि संगोन आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो बयबोथ' संनानै जाखायो नङा होमबा बयबो गावबा गावनि संनायनि मोनसे स्टाइल थायो नङा होमबा थिग बिदिनो आङो जेरैबायदि संनो नागिरदों बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना मानो होनबा आं एसे मोननैसो कमेन्ट मोनदों आरोना मैया दाखालिफोरनि भिडिअआव दा एसे जोबनायाव बुंगोन आरोना जानला मानला कमेन्ट खालामग्रा थाखायोआनोसै उपाय गैया आंनि मावनांगौखौ आं मावलांबाय थानोसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम फारौ बेदरखौ आङो सामब्राम गोजाजों बोरैहाय ग्रेभि खालामो आरोना एसे बुरजायैनो सामब्राम गोजाखौ नैबेयाव मिलायखाबाय सामब्राम गोजा हालदै संख्रि गासिबखौबो मिलायबाय बेयाव गोबावानो जाबाय आरोना मिलायना दोननाया जानाय थावबो होदों एसे बुरजायैनो जानाय थावखौ लगायनानै दोनखाबाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम आङो नैबे बेदरावनो सामब्रामखौ एसे बुरजायैनो होखादों नालाय बिनिफ्राय नै बेयावबो हादों आङो दरनै दरथाम ओमफ्राय बिथिं जिराखौ देनानै लाबाय ओमफ्राय बबे जायगायाव मा होनोथाय बानलु फिसा बानलु बोदोनबो होनो नामा बानलु बोदोनखौ एकदम टिक्लु टिक्लु बानलुआहाय लोगोफोर बेजों माने संनोसै आरोना बेलेग बानलु होआखै बेयाव बानलु फिसा फिसा टिक्लु टिक्लु बानलु बेखौ देनानै लादों आरोना सामब्राम गुफुर होनानै बेनो आङो जेबो गुलमुरिस माबा माबि होआ आरोना होदोंमोन खिन्थु आं होनो बादों बिनिखायनो होथ'ला आरोना गुलमुरिस सुलमुरिस जेबो होआ बेजोंनो संगोन आङो सिम्पोलहाय थावा दुंबाय लोगोफोर सामब्रामखौ हरनोसै आङो बांद्राय खामनो होला बेखौ सामब्रामखौ मानो होनबा फारौ बेदरावबो सामब्राम गोजाखौ एसे बुरजायैनो हानानै होदों नालाय लगायनानै दोनखादों नालाय ओंखायनो माने बेजों ज' मोननांगोन ना बेनिखायनो बेखौ बांद्राय खामनो होला आरोना जिकुनु बेदर संबाथाय आं जिराखौ बेबायदि थावाव हरनानै मोजां मोनो लोगोफोर ओंखायनो आङो जिराखौ थावावनो हरखायो आरोना मोदोमनाया थायो होनबाथाय दाना आङो बेदरखौ हरनोसै बेदरा एसे बुरजायैनो ओंखारदोंमोन आरोना नै आङो बेयाव संख्रिखौ दा दसे उनावसो होगोन लोगोफोर ओमफ्राय हालदैखौ दहायनो बेदरखौ गोदाखांनानै नांनायखिनिखौ लगायनानै दोनखादों नालाय बेनिखायनो आं दा बेयाव हालदैखौ हरला आरोना लोगोफोर फारौ बेदराव दा आं दसे उनाव आं संख्रिल' हरगोन बेयाव दा दसे खोबथ'नोसै संख्रि हरनोसै लोगोफोर सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु फिसा बानलु बोदोन ना मा होनो बानलु फिसा फिसाया बे देना लानायखौ एसे हरखानोसै आङो दायो उनाव हरबावगोन आरोना दा बेखिनिखौ एवनायाव हरबाय आङो एवबावनांगोन बेखौ एसे मोजाङैनो लोगोफोर सामब्रामा माबायाखैनो नै सामब्रामखौ बारा खामनोबो होनो हाया मानो होनबा सामब्रामजोंनो ग्रेभि संगोन नालाय ओंखायनो बारा खामनोबो होनो हाया दसे खोबथ'बावनोसै लोगोफोर आंना एवना लानाया जाबाय आरोना बेदर एवनाया जाबाय सामब्रामखौ बारा खामनो होला आङो नै एसे माबाबायानो खामस्रो जाबायानो ओमफ्राय माने बांद्राय एवस्रेमद्रायबा गोथाव जायानो फारौ बेदरा ओंखायनो आङो एकदमबारे माने स्रेम जालायनाय एवला आरोना सादा थैयोनो दा आङो एवनांगौ खिनिखौ एवबायानो आरोना एसे मोजाङैनो एवनानै लाबाय दाना दै हरनोसै आङो लोगोफोर दैखौ इसिनि होबाय आरोना आङो ओमफ्राय दा बियो एकदमबारे ग्लब गोदौथोंसै आरोना खोबना होनोसै आङो नायथ'ला दसे गोबावैनो जबजोबनांगोन इयो गोबाङैनो दा खोबना होबाय आङो गोदौबाय थाथोंसै
सामानि बारायलायदो जि मोजां आं दाखालि माबायाव होनो खादोंमोन मा होनोमोन दालियावबो ओमफ्राय मायावबा होनो खादोंमोन आङो आरो बारायफिनबाय इ फांसेया जि साइज जाना दंना गंगार मसलाया जाना ना ओंख्रिफोरावबो मोदोमो ना जा माबायाव फारौ बेदराव होथ'ला इखो दिनै माबा दुन्दिया दंखायोना बे सामब्राम गुफुर आरो बानलु देना लाना दंबावोमोन ना एसे दहाय एसे होबाय ओमफ्राय नै दा होनोसै आरोना ग्लब ग्लब गोदौगासिनो नालाय एसे रानबायानो लोगोफोर ओमफ्राय आरो रानबावनांगोन ओंखायनो खोबना होबावनोसै लोगोफोर नै जबजोब्बाय आरोना दुन्दिया हरनोसै आं दायो गोथाव नुथारबायना लोगोफोर नै नुनायावथ' गोथावानो नुदों दायो जानायावबो बेबायदिनो गोथाव जाबाथ' मोजाङानो जाबाय वाव जानो लुगैथारबाय आं जानोसै ओंखाम खुरनोसै जानोसै लोगोफोर नोंथांमोननोबो खोन्थानोसै माबायदि जादों कालारखौ बारा आन्थिनाय नुबांबावाखैसो ना मबाइलाव खिन्थु रियेलाव देन्जार हिट जाखादो कालाराबो ओमफ्राय मोदोमनायाबो आयु जानोसै माबार लोगोफोर जानोसै नै लोगोफोर एकदम लेट जाबाय दिनैहाय जेबो भाजा साजा एवासै आरोना ओंख्रिजोंनो जानोसै बाथोन बालाबो बानायासै माबायदि मा गोथाव नंना नङा गोथाव ओरैनो होनदों नामा भिडिअनि थाखाय फारौ बेदरनि बायदि गोथाव ओंख्रियानो जाया ए दे आंबो जानोसै जानानै नोंथांमोननोबो खोन्थानोसै आरोना माबायदि टेस्टआ आरो दा जोबनायाव फंनैसो खोथा बुंनो दङ नोंथांमोना नायलांबाय थांनाङा खोनानाय रखम माबा सोंबाथाय गरिब एसे हारा हारा टाइपनि न मिलौलायदों ना गोथावा नोंसोरथ' मैयानिखौ गोखैद्राय होननानै दाय जादों दिनै माबायदि दिनै मा बुंगोन दिनैनि आंनि ओंख्रि संनायखौ मोजां गोखै मोनाखै तामाम गोथाव जामारदोंहाय लोगोफोर सयथिबो फारौ बेदरा इमान गोथाव दिनैसो फार्स्ट संबाय आङो गावनि आखाइजोंनो ओमफ्राय नै दा जागासिनो ओरैबायदि गोथाव लोगोफोर दा बुंसै आरोना गोथावखौ एकदम बेलेग ना टेस्टआ वादा फारौ बेदरनिया बोलोआ बारा जायो बा बोलो बारा जायोनोहाय लोगोफोर फारौ बेदर जाबा जाद जाद होनखायो एबार जाबा अनलाजों जागोन फारौजों अनला आंनिखौ लां बेदरखौ नाङा मा गोथाव मोननो हादों सयथिबो माने है एसे हरदो दे ओंखामखौ मा गोथाव जादों लोगोफोर दायो जाखांबाय आरोना मोजां मोनबाय बिराद गोथाव जादोंमोन फारौ बेदरखौथ' बयबो जाखायोआनो नङा होमबाबो माने सामब्रामजों बेबायदि फुदुंनानै जाफेराखैबा माने सामब्राम बुरजा होनानै बरिया लगायनानै दोनखाबाय बिदिनो गोबावनो ओमफ्राय संनानै जाबाय आरोना बिराद गोथाव जायो बिराद टेस्टि जायो लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाखायो माने खैबारबा बुंखाबाय आं गोथावनि खोथाखौनो मैयानि कारजिजों ना संनायखौबो गोबाङानो मोजां मोनदों आरो सोरबा सोरबा सोंहरदोंबो आरोना आब' कारजिया नारें कारजिजों जे ना संदों गोखा जायाखै नामा होननानै सोंदों ओमफ्राय गोखालाय मानो जानो आगैमोन मानो होनबा आङो नारें कारजिनि बिगुरखौ गारजोबदों जिहेतु गोखा जायाखै माथ्र गोखैयाल' एसे बारा जादोंमोन आरोना मैयानि संनाया आंना ओमफ्राय बाखि गोथावानो जादोंमोन जाय मोजां मोनो बिथांमोना नायखागोन नङा होमबा आरो बिराद मोजां मोजां कमेन्ट नुखायो बे सासे बा सानै मानसिया बेबायदि गाज्रि कमेन्ट खालामनो बोरै जेनेबा साहस हायो आरोना एथ' मोजां मोजां कमेन्टनि गेजेराव फैनानै खिथलाना गालाङो जे बेफोरबायदि बया मोनसे शब्द लिरनानै गालाङो जे मा होनदों आंखौ माने मैयानि भिडिअआवबो दाखालिनियावबो आरोना बोरमा बिबुजों दिंखिया संनाय भिडिअआवबो आंखौ होनदों आरोना मुगै सुगैनो गोबानसो ओंखारबाय आं होननानै जानाय बुस्थुखौ सोरबा गोबानो ओंखारो नामा मानसि मोजाङा रावबो गोबानो ओंखारा जानाय बुस्थुखौ मानो होनबा जाय बुस्थुखौ सोरबा जानानै मोजां मोनो
बे जाग्राया मोजां मोनखागोनानो आरो जाय जायैया जाया खिन्थु इखौनो जे फैनानै नोङो खिदलाना गालांनांगौ कमेन्ट बक्सआव फैनानै जे गोबानो ओंखारदों मादों आरो नों जाया जाया थाब्रा बा नोंसोरनि जायगायाव जानाय बुस्थुखौ जोंनि जायगायाव जायाबो जानो हानाय बे बाबावनो जे आङो नोंखौ थांनानै गोबानो ओंखारदों होननांगौ जाबाय नामा बेथ' खोथा नङाना खोथाफोरखौ एसे रायलायनो सोलोंनांगौ एक्सुवेलि आरो आं मानो बुंदों बे कमेन्ट खालामग्राखौ आङो माने नटिस खालामखाबायानो दङ आरोना मोनफ्रोमबो भिडिअ बेबायदिनो खालामो आरोना ओमफ्राय आरो नोरैबो होनदों खामानि गैया नामा खामानि गैयिफोरासो इफोरबायदि इउटुबाव फाल्तु भिडिअ बानायनानै माबाबाय थायो इदिबो होननानै होनदों ओमफ्राय आरो इदिनो बुहुत गोलाव गोलाव कमेन्ट हरदोंलै माबोरै टाइम मोनो मालायखो खामानि गैया नामा मा गैया नामा होननानै होनलायनो टाइमखौ मोनो ओमफ्राय निजेलाय माथो खालामनानै माबायो निजे मानो फाल्तु बेफोरबायदि कमेन्ट फाल्तुखौ खालामनोबा मोजां कमेन्ट खालाम फाल्तु कमेन्ट खालामनानै टाइमखौ निजेलाय मानोथो ओरैनो बरबाद खालामनांगौ नङा होमबा लोगोफोर बिदिनो होनदों आरो जानानै दलद दलद था मा इउटुबाव भिडिअ बानायबाय थानाय बेलाय जायाफ्रामालाय इदि होननानै होनदों आरोना ओमफ्राय समायाव होननोबो गोसो जायो बांसिनानो आं इगनर खालामखायो गाज्रि कमेन्टखौ आं इदि रिप्लाय खालामथिंबाय थानो बिराद बायो आरोना इगनर खालामो खिन्थु ओमफ्राय समाव माने होननोबो गोसो जायो आरोना ओंखायनो आं बुंनो गोसो जानानै बुंबाय जायफोरा नायनो गोसो गैया नायनो नाङा सासे सानैल' आरोना बांसिनानोथ' मोजां मोनखायो बिराद मोजां मोनग्रा दङ आंखौ ओमफ्राय बे सासे सानै आरोना माबायदि गोसो लानानै कमेन्ट खालामो मिथिला आरोना गावस्रा न'फोराव खामानि गैया खोमा मालायखौ ओंखायनो गाज्रि कमेन्ट खालामनो टाइमखौ मोनो आरोना जेबो नङा आं बेबायदिनो मोजां मोजां संनायनि भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरोना नोंथांमोननि गेजेराव गोबाङानो मोजां मोनखायो आगैमोना नङा होमबा स' बेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद पेक पेक होनद्रायनाय जाबाय खोमा आङो नायनो बाफालांगोन सासे सानैनि थाखायनो माखासे आंखौ मोजां मोनग्राफोरा जेनेबा जाहाथे बरिं मोना आरोना बुंथ'ला आङो जेबो दोनथ'नोसै बेखिनियावनो नेक्स्ट माबा मोनसे मोजां गोथाव संनायजों नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनलायगोन स' बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय